Mana ikan? Nuku mana ikan? Karena, Nuku karena যেহেতু আজি আমি কিন্তু খবর পাইছিলো गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ आपडेट होनोसैलाय आरोखि ना मोनसे निउस बे निउसआनो जाहैबाय मोनसे जायगायावहाय माने गान्जा बेफारि हमजानायनि आरोखि ना दा गोबां ससियेल मिडिया भाइराल जागासिनो दङ नोंथांमोनाबो नुखाबाय जानो हागौ जुदि नोंथांमोना नुवाखैबा आंनि बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हासिगोन आरोखि दै दा बेबायदिनो जादों मोनसे सनापुर गामियाव आरोखि फिसाज्लाया माने गान्जा बेफारि मावदों ओमफ्राय फिफाखौ हमदों आरोखि दै फिफाखौ हमदों पुलिसा दा फिफाया बुंदों आरोखि ना पुलिसफोर सोंनायाव माने फिसालाया माला माला न'आव लाबोनानै दोनफैयो बेखौ आङो जेबो थालखौनो मोना बा नुवा होननानै बुंदों आरोखि किन्तु बे बाथ्राया नंखाय बायदि मोनदों आरोखि आङो ना माने फिसालाया सिखाव खावो मोनसे न'आवनो दङ सासे फिफानि फिसाला सिखाव खावनायखौ मानो मिथिया जानो नङा होमबा लोगोफोर दा बेखौ आं नंखाय बायदि मोनदों आरोखि ना दा बेबायदि जानो नाङा जों बिमा बिफा जायोबा जों फिसाया बबाव ओंखारदों बबाव ओंखाराखै बेखौ थाल खालामनो हानांगौ आरोखि दा बेबायदिनो आरोखि ना गामिनि सुबुंफोर गोबां सुबुंफोर दङ आरोखि ना बिथांमोननि न'खरा गोबाव समनिफ्रायनो बे गान्जा बेफारियाव माने सोलिबोबाय थादोंमोन होननानै बुंदों आरोखि दा फिसालाया दाय मावबाय फिफाया हमजाबाय बेबायदि जादों आरोखि ना दा बिदिनो भिडिअखौ आं नोंथांमोननो होलांगोन नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि ना बे आंनि भिडिअनि गेजेरजोंनो दा माने आं बेखौसो बुंहरनो लुबैदों आरोखि ना जोंनि बर' समाजाव जोंनि बर' हारिनि गेजेराव माने बेबायदि गाज्रि बुस्थुखौ माने बिजनेस खालामोब्ला बिजनेस खालामनायखौ नुयोब्ला गोसोआ मोजां मोना आरोखि ना मानो होननानै बुंबा जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा माने दासान्दि माने गान्जा सोबनानै बा जौ लोंनानै ड्राग्स माबा जानानैनो माने गोबां माने एक्सिडेन्ट जानानै थैयो सोरबा बबावबा माबाखौ जानानै थैयो बेबायदि थैलागासिनो आरोखि दा बिनि थाखायनो जोङो एसे साननांगौ जानानै फैयो आरोखि ना दा आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायो सासे बिमा बिफा जायोबा फिसाखौ एसे माबा खालामनो हानांगौमोन आरोखि दा मा बुंदों बियो माने थालखौनो मोनासो होननानै बुंदों आरोखि ना लोगोफोर दा आङो होलांगासिनो नोंथांमोना नायलांदोल' दा आं बेखौसो बुंबावनो लुबैदों आरोखि ना बिजनेसखौ मावनांगौ मोजां खामानिखौ मावनांगौ आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय जोंनि बर'नि बिजनेसावथ' मेला दङ दाउ बेफारि दङ ना दाउबो बायनो हायो अमाबो बायनो हायो बेफोर मोजां बिजनेसखौ मावनानै थानांगौ आरोखि गाज्रि बुस्थुखौ बेबहार खालामनाया थिग नङा दा मेला बिजनेस दङ दा बेफोरखौ मावनांगौ आरोखि दा आङो भिडिअखौ देखायलांसै हा नोंथांमोना नायलांदो बुजिदो कमेन्ट सेक्सनाव फोरमायदो কেতিয়া কি টাইমত সোমাইছে মই নাজানো আপোনাৰ ঘৰতে পাইছে ঘৰত পোৱা নাই নহয় ল'ৰাটো যেনিবা থাকে না बे गामि गोबां गामिनि नैबे हायनागुरि गामियाव न'खरसे प्रदीप दैमारि दं प्रदीप दैमारि होननाय सासे आरो परमेश्वर दैमारि बिफा परमेश्वर दैमारि बिथांनि न'खरा गोलाव समनिफ्रायनो मोनसे गान्जानि फालांगि गोसोम फालांगि खालामबाय थानाय जादोंमोन गोबांबार रायजोनि बुंसेयावबो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रा आफादनिफ्राय बुंसेयावबो बिथांमोना समाजावाखैमोन माने जि खोथा बुंदोंमोन जि खावलायदोंमोन बे खोथाखौ खावलायनायखौ बिथांमोना मानियाखै दा बेखौ खावलायनायखौ नासयनानै बिथांमोना नैबे मोनसे गोसोम फालांगि गान्जा बेखौ मावबाय थादोंमोन दिनै फुङाव मोनसे सुलुंनिफ्राय जोङो खौरां मोननानै बेखौ नायगिदिंनाय जादोंमोन दा बे नायगिदिंनानै जोङो बेखौ मोननो हादों रायजोनि मददजों आरो दा जोङो मोनखांनायनि उनाव पुलिस प्रशासनखौ लिंहरबाय दा पुलिस प्रशासननो जिबायदि आयेन बायदि खामानि मावथों होननानै जोङो सहाय खालामदों दा बेयाव जोङो मोनसे खावलायनाय जोंनि साबिकियाजुलि हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम नैबे मोनसे फालांगिया नैबेयावल' नङा हयथ'
खना खनला बहाबो थानो हागौ जुदिसो बेबायदि थायोब्ला जोंनि ओनसोलाव जोंनि लाइमोनफ्रा जोबोद खहा जागोन दा जुदिसो नैबे मोनसे गाज्रि बुस्थुखौ लायोबा लाइमोनफ्रा माने ब्रेन पुरा डेमेज आरो डिफेक्टेड बे जानायखौ जों नुयो आरो फाग्ला सन्दिया जालाङो मानसिफोरा गथ'फ्रा आरो जुदिसो जोंनि बर' हारियाव बे सा ओनसोलनि बर'फ्रा फरायसाफ्रा बेबायदि मेलेमारि नोरजिया जायोब्ला जोंनिफ्राय आरो फुंखा सुबुं ओंखारनो हागोन बेखौ जों मालाबाबो नुहुराखै बेनिखायनो नैबे मोनसे गोसोम फालांगि जि गान्जा फालांगि बिनि हेंथायै जोङो गोख्रों राहा लानांगोन बयबो बेयाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मदद होनांगोन जोंनो इनपुटखौ हरनांगोन बेखौ जोङो खावलायदों आरो जुदिसो खना खनला बेबायदि दङब्ला थाबैनो जेन बेखौ गार आरो जुदिसो हमजायोब्ला न'खराबो बेखौ भुगिनांगोन दिनै नैबे न'खरा जिबायदि प्रशासननिफ्राय फैनानै लांफैबाय बिथांमोना दायो हयथ' गोबाव समहालागै प्रशासननि जिखिनि साजा बेखौ भुगिनो गोनांबो जानो हागौ जुदि भुगिनो गोनां जायोब्ला बिथांमोननि न'खरा नोरजिया जागोन उननि समाव दा बे एकदम बे बिराद पिटिं बियो मानो एगारनो नोंखौ मानो गारनो आं खाराना मा खारनांगौ नोंखौ खारनो खारदोंमोन नोङो खारा नोङो इयाव मानो खारनाय नोंनि गियानखौ जों मिथिखायो मबाइल लानो मानसि फैगासिनो र' नोंखौ एसे मालिस खालामनो नागिर अबेबा दङ नामा मालखौ पुलिस लाबि हमना मोनबाय दिनै मानसिखौनि थायोबाबो गोजान गोजानसो दिगोन माने जायगा दाबथ' दलद बेलेग नायनांगोन माने नायोबा नैबे गारिया नै गारिया ना बिन्दा बिसिना गारिया ना ओरै हाबनानै बिजों लांदों माने बेयो नोंबो नामावाखै बैजों लामा फिसा दङ बेजों हाबनानै যিহেতু আজি আমি যোনটো খবৰ পাইছিলোঁ আমাৰ হাইনাগুৰি ৰাইজে খবৰ দিয়াত যে ইয়াত ড্ৰাগছৰ বেপাৰ চলি আছে বুলি সেই মৰ্মে আমি যেতিয়া আহি পেলাই আমাৰ পৰমেশ্বৰ গৰৈমাৰীৰ এই দোকানখন আমি যেতিয়া চাৰ্চ কৰোঁতে আমি এই গাঞ্জা সোপা পাওঁ গতিকে এই গাঞ্জাখিনি ছাছপেক্টেড হৈছে বৰ্তমান গতিকে আমি ইয়াৰ কাৰণে ফৰেনচিক চাইন্সৰ অফিচলৈ পঠাব লাগিব যিহেতু চিকিৎসা হ'ব গতিকে এতিয়া সদ্যহতে আমি গাঞ্জাখিনি আমি চিজ কৰোঁতে আমাৰ এটাত আপোনাৰ 27.27 কিলো ওলাইছে আৰু এটাত আমাৰ 31.15 কিলো ওলাইছে গতিকে এইখিনি আমি তেখেতৰ পৰা চেজ কৰিম তাৰ লগতে আমি তেখেতৰ পকেটত একো আছে নেকি বুলি আমি সেইটো কাৰণে নটিচ এটা দিছোঁ নটিচটো আপুনি তেখেতৰ এটা চাৰ্চ বডি চাৰ্চ আপোনাৰ বডি চাৰ্চ কৰিবৰ কাৰণে বেলেগ লাগিব নেকি আপোনালোকৰ কথা এইটো ঠিক আছে এতিয়া আমি এইখিনি আমি এজ পাৰ প্ৰচিডিউৰ আমি ইয়াত চিজ কৰিম চিজাৰত আমাৰ উইটনেছ যিজন আছে 1 নম্বৰ উইটনেছ আপুনি ইয়াত চিগনেচাৰ এটা কৰিছে ना भुल दे आदसा सोंनो रोंगौलै नोंबो सब asli kan mandra सब asli kan biar dolar mana awalin sih dolar hari kau ada apa ini sesuai kamu jadi kalau ini apa nih kata kata sendiri